बिमा बिफाखौ नुयैयानो गोबाव सम जाबाय आरोना 4 बोसोर जाबाय आं बिमा बिफाखौ नुयैया माने बेबायदि होनहरोबा माने गोसोआव दुखु मोनो आरोना जाखानाङो आरो खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आरो आंबो मोजाङै दङ आरो गासैखौबो आंनि गोसो गोरबोजों गुड मर्निं आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो हेपि इन्डिपेन्डेन्स डे आरोना लोगोफोर आरो दिनैनि दिनखौ बयबो मिन्थिखायो जोंहा हादरारि उदांस्रि सान होननानै नङा होनबा बिनिखायनो आङो मोनसे आपडेट लानानै फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांगोनखौ आं आसा खालामबाय बे आपडेटआ मा आरोना बे आपडेटआ जाहैबाय जोंहा बे हादरारि उदांस्रि सानखौ लानानै जिहेतु हेपि इन्डिपेन्डेन्स डे खौ लानानै जोंहा सासे नार्स मुस्लिम आइजोआ माने स्टेटासआव गोरोन्थि लिरनायनि थाखाय बिहा दा खैफोदाव गोग्लैनानै दं आरोना लोगोफोर आं बेखौनो आपडेट लानानै फैबाय बिथाङा माने माबा लिरनांगौमोन माबा लिरनानै स्टेटास दोनदों आरोना हेपि इन्डिपेन्डेन्स टु पाकिस्तान होनना लिरदों आरोना बिनिखायनो बिथांजोखौ जोंहा माखासे सुबुंफ्रा गावनि डिउटि जायगायाव थांनानैनो माने एसे सोंखारि हैदों आरोना माने नों बबेयाव थायो नों दा बबाव दं होननानै आरोना बुंनो थाङोबा जों बुजिनाय हिसाबै नुनाय हिसाबैथ' जोङो जि जायगायाव दङ बेखौ सापर्ट खालामालासिनो माने गावनि पाकिस्तानखौ सापर्ट खालामहरनाय बेबायदि नुनो मोनदों आरोना बेनिखायनो माखासे सुबुंफ्रा हमहैदों बिथांखौ थांनानै बिथांजोआ होनदों मा आङो लिराखै आंनि फिसाजोआसो लिरदों आङो दासिमबो स्टेटास लिरनो रोङा बेबायदि होननाय नुदों आरोना आरो बिथांजोआ माने फिसाजोनि जानानै क्षमा बिदों आरोना भिडिअ नुनायाव नोंथांमोना नायलां अब्लासो बुजिगोन आरोना बुंनो थाङोबा बेबायदि जाथावनाङामोन आरोना बिहा सासे मुस्लिम हिसाबै माने पाकिस्तानखौ माने सापर्ट दं आरोना लोगोफोर बेहा भिडिअ नुनायाव आरोना बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामनाङा स्किप खालामाथ' बुजिनाय नङाना लोगोफोर बेनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोनखौ स्किप खालामनाङा भिडिअखौ नायजोबगोनखौ आं आसा खालामबाय आरो बेफोरबायदि भिडिअ लाबोनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा खालामगोन होननानै आं आसा फारिनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आंखौ कमेन्टआव माखासे मानसिफ्रा होनहरदों आरोना नोङो मानो दख'ना गाननानै ब्लग बानाया होननानै आरोना आङो दख'नाखौ गानगौ आरोना आंनियाव दख'ना थोजासे गैया मानो होनोबा आङो न'आव थाया नालाय ना आंना दख'ना गैया आरोना न'आव दङ आङो सेस्था खालामगोन आरोना आं जेसांखिनि हायो आं एसांनो दख'ना गाननानै आङो ब्लग लाबोनो आं सेस्था खालामगोन आरोना नोंथांमोना बेबायदि दख'ना गानाखै होननानै गाज्रि कमेन्ट हरनाङा आरोना गाज्रि मोनो आरोना गोसोआव दुखु मोनो नाथाय आंनि जेबो सोमोन्दै मिन्थिया मा मिन्थिया बिदि रायहरग्रोनाङा आरोना माने बुङैनि सिगां माबाफोर सोंनानै लाग्रोबा मोजां खिन्थु सोङालासिनो बेबायदि कमेन्ट हरग्रोनाया गाज्रि आरोना आरो जायफ्रानोखि आंखौ गाज्रि कमेन्ट हरदों आरोना बिथांमोननि प्रफाइलाव नायोब्ला आंनि आयंजों समान आबै आबौजों समान बेबायदि बैसोनि मानसि आरोना लोगोफोर नाथाय बिथांमोना गाव गावनि बैसोखौ नायालाबानो जों बायदि फिसा इउटुबारफोरखौ बेबायदि रायहरनो नाङा आरोना खिन्थु माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव फोरोंहरनो हायो बुंहरनो हायो नोंथांमोननि कमेन्टजोंनो जोङो माने बुजियाब्लाबो ना रोङाब्लाबो माने सोलोंनो हायो आरोना रायजोफोर नोंथांमोननि बे अननायावनो आरोना नोंथांमोना सापर्ट खालामाबा जोंथ' जेबो नङा नंगौना नङा नोंथांमोना सापर्ट खालामबासो जोंबो जौगालांनो हागोन आरोना नोंथांमोना बेबायदि भिडिअखौ माने जायफ्रानोखि मोजां मोनो नायबानो जाबाय जायफ्रानोखि मोजां मोना नायाबाबो जेबो नङा आरोना आंनि साननायाव आरो होमबाबो बिदि कमेन्टफोर हरद्रायनाङा आरोना खिन्थु नायथावै फरायजाथावै बायदि कमेन्ट हरो आरोना ओमफ्राय मोनसे गिदिर बाथ्रायानो जाहैबाय सोरबा बिमा बिफाखौ लानानैबो माने कमेन्ट हरो आरोना बिमा बिफाखौ लानानै कमेन्ट हरनाङा आंसो जानो हागौ गोरोन्थिखौ मावदों भिडिअनि गेजेरजों खिन्थु आंनि बुंनाया बेनो बिमा बिफाखौ बेबायदि कमेन्ट खालामहरनाङा आरोना बिमा बिफाखौ लानानै बिमा बिफायाथ' आंनि इउटुब चेनेलाव हाबफैनानै जेबो खोथा बाथ्रा बुङाखै नंगौना नङा आंनि बिमा बिफायाथ' बिदि बुंहोनानै फोरोङाखै खिन्थु बिमा बिफाखौ बेबायदि होननाङा आरोना बिराद दुखु मोनो बिमा बिफायानो आरोना सेकेन्ड इसोर होननाय बायदि जाहैयो बेनिखायनो आं होनजानो बायो आरोना रायजोफोर नोंथांमोना बिमा बिफाखौ लानानै होननाङा आरो बुंनो थाङोबा आंहा दा बिमा बिफाखौ नुयैयानो गोबाव
सम जाबाय आरोना 4 बोसोर जाबाय आं बिमा बिफाखौ नुयिया माने बेबायदि होनहरोबा माने गोसोआव दुखु मोनो आरोना जाखानाङो आरो बिनिखायनो आं बुंहरबाय आरोना नोंथांमोनहा बुंनाङा बेबायदि बिमा बिफाखौ लानानै आरोना बिराद दुखु मोनो आरो आङो भिडिअ क्लिपखौ होनोसै आरोना नोंथांमोननो भिडिअ क्लिपखौ नायबानो जाबाय आरो नोंथांमोना बुजिनानै ला आरोना बे भिडिअखौ आरो गोरोन्थि जादोंब्ला निमाहा खालामबानो जाबाय आरोना रायजोफोर আপনার একো অফিসের একতো নাই আপনি পুরো দূরে যাও আর মোবাইল দিলেছি গাই কোন হবো আমি তো নাজানো সোয়ালি লিখছি কিমান বয়স আছে মোবাইল লিখছি আপনি লিখছি আপনার সোয়ালি লিখছি সোয়ালি লেখার জন্য আপনি স্পষ্টীকরণ স্ট্যাটাসত মাসি নেকি যে গম পাইছি কেনেকে গম নাপাব এদিলা আমি আমার যুক্তি নহয় আপনারা আপনি ইন্ডিয়ান আছে না পাকিস্তান আছে ইন্ডিয়ান আছে কি হয় মোর ছোৱালী যদিও করছে তাই হয় আমাক ক্ষমা করতে না সোয়ালি কোন না আপনি কোন হয় ঠিক আছে আপনি কি এটা ফিজে মানুষ হয় আপনি কি জানাবো দেখছেন আপনি কোন কি হবে আপনি মই শুনুন না আপনি সাইড আমি স্ট্যাটাস তো বেশি ঠিক আছে ডিলিট করে আপনি স্পষ্টিং দূরতে গেছি বা মোৰ ছোৱালী দিছি সেনেকে আপনি স্পষ্ট করে দিবা লাগছে ছোৱালীটোৰ কিমান বয়স ছোৱালীটোৰ বয়সটো সুধা মোবাইলটো ইউজ কৰি আছো কিন্তু ফোন আহে স্ট্যাটাস মই আজিলৈকে দিবা জনা নাই আপনি দিছে আপনি মোবাইল স্পষ্টিকরণ দিছেন কি আপনি ডিলিট করে আপনি ডিলিট করে ক্ষমাটো আহি নপৰে আপনি আপনার সার্টিফিকেট প্রতিকার সার্টিফিকেট ইসলাম দিছে করে আপনার সার্টিফিকেট দিবা লাগছে তুমি একবার ডিলিট করছো আপনার সার্টিফিকেট আছে